Oi, cip ini gini Gir-gir deh. Ayo birat gaji lama le. Apa? Khatarnak lama kak. Faglase. बेफोरबादि जायगा आयौ दाबो डेभेलप जायाखै दा नायलांदो लोगोफोर दलदलिनिफ्राय लालमाथियाव थांनाय लामा बियो लामानि अबस्थाया बारा मोजां नङा जोबोद गाज्रि बे जायगाजों दासिमबो जेबो डेभेलप जायाखै नोंथांमोना नायलांदो जोंनि बिटिसि सरकारखौ गुरै खावलायनाय थाबाय जोंनि बिटिसि सरकारा जाहाथे बे लामाखौ थि खालामनानै होयो बेयो जाहैबाय दलदलिनिफ्राय लालमाथियाव थांनाय लामा बिनि गामियारिफ्रा जोबोद खस्थ' मोनबाय लामानि थाखाय सरकारा अननानै बे लामाखौ एसे नायोब्ला पाब्लिकफोरनि थाखाय जोबोद मोजां जागौ नुबाय लामानि अबस्थाखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय बे लामानि गाज्रि अबस्थाखौ बयबो नुनानै नोंथांमोना बयनिबो शेयार खालामनानै हो जाहाथे बे भिडिअआ सरकारनिसिम सहैयो
बाइक पास गया इसोरो गिर गया रे उठाओ गाड़ी उठाओ गाड़ी उठाओ फिसल गया इतना खराब रास्ता गोले भाईले एकदम बिराद गाज्रि लामा কিছু না তো ওইদিকে নিয়ে আনা লাগছিল उस साइड नहीं जाना चाहिए था इस साइड आना चाहिए था आपको उस साइड लेना नहीं चाहिए था वो भाग गया ना आगे आगे उसके पीछे गया हाँ लग गया क्या ना हाँ इसको मैंने बहुत इमरजेंसी पीछे गिरने वाले थे हम रास्ता बहुत खराब है बहुत मुश्किल है बहुत मुश्किल है चलो माजिद भाई धीरे धीरे चलिए लामाया बिराद गाज्रि गोग्लैसैमोन जोङो खननै खनथाम स्लिप दानदों दा बुलेट खायसो दस्रा गारि फिसाबाथ' बोनो हानाय नङामोन तो माजिद भाई लासै लासै होख्लायदो जा मोजां लामानि अबस्थायानो बिसोरना लामाखौनो देखायथारबायब्रा बे लामानि अबस्थाखौनो बारस'नांबाय नोंथांमोन जोङो हरैहाय लामाया बिराद गाज्रि अबस्था बेनिखायनो नैबेजों सर्टकाटजों बारस'बाय नहीं तो फिसल जाएगा गिर जाएगा हम लोग डेन्जार खतरनाक लामाया डिस्कभारि चेनेलाव थांनाय बादि फासि जाबो খারাপ রাস্তা আর অন্য জায়গায় নাই बिराद गाज्रि लामाया ओंखारलायनांगौसो चलो लामाया बिराद गाज्रि गोलैगोन नै हाब्रुआ रेजेंसै आंनावसो आयु आयु बिराद गाज्रि लामालै हाबा खतरनाक लामाखा
फाग्लासो बेफोरबादि जायगा आयौ दाबो डेभेलप जायाखै आयौ गोलैसैमोनलाय दे ओंखारलायबाय गिर से गिरने वाले थे हम चलो चलो गोग्लैसानसैमोन जोंबो एसेयावनो स्लिपदाना गाबथानो मोननायखायसो जोर लगा के माजिद भाई जोर लगा के बोलो डिस्कवरी का रास्ता है ये भाई लोग देखिए इंटरेस्टिंग ब्लॉग है ये टाउनाव थाग्राफ्रा नायदो गामिनि लामाखौ टाउनाव थानानै मिथियाना गामिनि लामाया माबायदि गामिनि मानसिफ्रा माबायदि रायजो जायो ओंखारनानैसो थाबायनांगौ बे जाहैबाय जोङो दलदलिनिफ्रायहाय लालमाथि ओंखारफैदोंमोन लालमाथिजों ओंखारहैनो नागिरदोंमोन बे गामि सिंनि लामा बियो बिसोरनि बेजोंनो बिसोरो थांलाय फैलाय खालामो दा जोङो लामाखौ मोजां साननानै फैदोंमोन दा लामायाथ' दाथ' हनै मोजां नङा दा नायलांदो लोगोफोर लामानि अबस्थाखौथ' नुखाबाय थांसै उफाय गैला बे लामा गाज्रिजोंनो थांनांसिगोन नुबाय खतरनाक सालायजाबावलाबाव नारनांसिगोनसो दे धीरे धीरे धक्का धक्का मार के ब्रेक मारो फिसल जाएगा नहीं तो चलो आगे बढ़ो धक्का मार दिया मैंने धक्का मार दिया चलो अन्नानै बेफोरबायदि लामाखौ एसे नायहरदो एसे थि खालामनानै होदो खर' गंलायनानै खावलायनाय थाबाय बेसे गोबाव दंबावो बेसे गोलाव दंबावो बेखौबो मिथिला माला सहैगोन सामने पका আছে সামনে কি কয় কত দূর আছে আর পিছ রাস্তা সামনে মাত্র বেশি দূর নয় বেশি দূর না হয় নয় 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 যান যান गावसोरनि बोरै बोरै सालायबोदोंथाय गावस्रा जेबो जाया लामा नुखानायफ्रा नै जामाल के भाई गोग्लैहैबावलायबाय नामा जानो बेजों सावसाला बिसोरो ओरैनो बाखानायमोन
हाँ बाबू फटाफट आइए हाँ